Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। So नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ जे आं न'आव फैना दंफैयोमोन ओमफ्राय न'निफ्राय आङो गयारि लानाव रिटार्न थांफिनबायमोन। ओमफ्राय गयारि लानिफ्राय दा आङो गाबोनै थांफिनसिगोन आरोना दिल्लीयाव। ओमफ्राय दिनै जोङो थांगासिनो गुवाहाटीयाव आब' लाहानाव माबो थांगोन ओमफ्राय गयारिबो थांगोन ओमफ्राय भेनासबो थांफागोन आरोना। So नै बे भेनासखौ सोबाय जोंना गारियाव ओमफ्राय आरो जोंजों लोगोसे राहुलबो थांफागोन। So बयबो जोङो जमा थांगोन ओमफ्राय आरो नै बियो जाहैबाय नेक्स्ट डेनि फुटेज जेब्ला जोङो आब' लाहानिफ्राय बिदाय लादोंमोन अब्ला आरोना मुनुआ गाबगासिनोमोन दुखुजोंनो जों बयबो थांगासिनो होननानै जमा थानानै हमखायनो बिदि माने थांनो नागिरबाथाय बोरैबा जायोना बिदि जादोंमोन आरोना। ओमफ्राय आरो आंखौ एयारपर्टसिम ड्रप खालामबाय नेक्स्ट डे ओमफ्राय आंबो रिटार्न फैफिनबाय आरोना दिल्लीयाव हारसिंनो गोदाव सोरावनो जमा थानानै हारसिं जाफिनबाय आंबो। ओमफ्राय आरो नेक्स्ट डे आङो फुङावनो फ्लाइटनि थाखाय ओंखारलांबाय आरोना। फ्लाइट जास्ट 2 सेक्टरमोन अहमदाबाद ओमफ्राय दिल्ली अहमदाबाद दिल्ली आरोना। बाट 26 जानुवारिनि सिगांमोन नालाय नै बियो थ' दिल्लीयाव 26 जानुवारिनि सिगां माने एयारक्राफ्टखौ 11टानिफ्राय 8टासिम माने फ्लाइटआ टेक अफबो खालामनो हाया लेन्डिंबो खालामनो हाया नालाय बेखायनो जोंनो अहमदाबादाव हल्ड होदोंमोन आरोना 4 घन्टासोनि। ओमफ्राय हटेल बुक खालामखादोंमोन बाट टाइम लसनो माने थांलाय फैलायावनो थांगोन होननानै जोङो हटेल थाङालासिनो माने एयारपर्टआवनो जोङो मा होनो जाबाय आरोना दसा माबा माबि जानानै। ओमफ्राय आंबो कक लादोंमोन नालाय दसाजों ककजों जानानै फ्लाइटखौ अपारेट खालामबाय। स' गाइस फाइनेलि आं दा रुम सफैबाय आरोना। ओमफ्राय आरो बिराद मेंबायबो ओमफ्राय गगाबो मोनबाय हमखायनो दै सोलाय जायोना वेदाराबो खनसेयाव थालाय खनसे बैयाव बिदिनो चेन्ज जायै गगा मोनदों आरोना। खस्थ' मोनसिदों फ्लाइटआवबो बिरादनो बारे वाशरुम थांबाय थानांदों। ओमफ्राय आरो गन्थं नारथेजोबनानै माबादों आरोना मा होनो गुंग्राय गबाय थादों खस्थ' मोनदों बिराद। बाट जियानो जादोला दायो हारसिं गोदाव सोराव मोनगासिनो आङो मानो होनोबा एथ' दिन लाइक जमा थाबाय एथ' दिनथ' नङा बाट जा सानसे साननै थाबाय बिराद मोजाङै टाइम स्पेन्ड खालामबोबाय नालाय बयबो जमानो। ओमफ्राय माने बोरैबा मोनसे साननाय फैयो आरोना जे लाइफआव माबायदि सिचुवेसन फैयो मैया दाखालिसो आङो न'खरनि मानसिफोरजों मोजाङै टाइम स्पेन्ड खालामगासिनोमोन दायो हमखायनो हारसिं जाफिनबाय बिदि। स' जियानो जादोला दायो आं रुम सफैबाय ओमफ्राय आङो ओजा एयारपर्टनिफ्रायनो जानो लाबोखादों आरोना लाइक नुडल्सजों फ्राइड राइस पेक खालामनानै लाबोखादों। स' बेखौनो आं दायो जानानै उन्दुनोसै आरोना। ओमफ्राय आरो गाबोन फुङाव फ्लाइटआव थांबावनोसै। स' न'निफ्राय फैनानै आङो साननैसो बेक टु बेक फ्लाइट्स अपारेट खालामबाय बिनि उनाव अगेन आङो गुवाहाटी लेअभार मोनफिनबाय आरोना। आं गावखौनो बिराद लाकि फिल खालामो आरोना मानो होनोबा नांनाय बायदि रस्टारखौ आं मोनो। ओमफ्राय एक्सुअलि जोंना इन्डिग'आव जोङो डिउटिखौ एक्सचेन्ज खालामनो हायो आरोना क्रुजों। स' आङो बे गुवाहाटी लेअभारखौबो मिउचुवेलि रायलायनानै सासे क्रुजों स्वप खालामदोंमोन। ओमफ्राय लाइक जायफोरा दिल्लीयावनो थाखायो बा जायफोरनि फेमिलिया दिल्लीयाव दङ बा सोरबाफोर फैना दंफैयो बिसोरो माने बाहेराव हर थानानै डिउटि खालामनो बायो नालाय स' बिसोरनि डिउटिखौ आं लानानै जेनेबा आंनि जा डिउटि दङ डे रिटार्न बेखौ आं बिसोरनो होगोन बिदि जोङो एक्सचेन्ज खालामनो हायो आरोना मिउचुवेलि रायलायनानै। स' आं गुवाहाटी लेअभारखौ लाबाय लानानै आरो ओरैबायदि गगा मोनदोंमोन ना ओमफ्राय आरो फ्लाइटआव थांनायनि सिगां वाशरुमाव थांनानै आङो टिसु पेपार लागासिनोमोन आरोना। हाय बोल दीजिए आज गुवाहाटी जा रही हूँ मैं इसलिए खुश हूँ मैम। हाँ हाय बोलो। आपको ये बिस्किट किसने दिया? ओमफ्राय आरो आई वाज सो हैप्पी बिकज आं गुवाहाटी लेअभाराव थांगासिनोमोन। ओमफ्राय आरो आं फेब्रुवारियावबो आरो मोननै गुवाहाटी लेअभार स्वप खालामना लाबावबाय आरोना। ओमफ्राय फ्लाइटआव गुवाहाटी फ्लाइटआ गोलाव नालाय ओमफ्राय गावनि खामानिखौ फोजोबनानै बिदिनो गथ'फोरखौ उनखिजा लाबोनानै जोङो टाइम पास खालामगासिनोमोन। ओमफ्राय जोंनि जा एमपस्ट जेराव जोङो सेल्सफोरखौ पान्च खालामो बेखौ माने पेसेन्जार मेनिफेस्टआ जेराव डाउनलड खालामो जोङो नै दे एमपस्टआव बेखौ लाबोनानै जोङो ओरैनो फट' खेबना टाइम पास खालामगासिनोमोन आरोना। बिदिनो सेट अफ क्रुआ मोजांबाथाय बिराद मोजां जायो फ्लाइटआ। ओमफ्राय सामटाइम्स डिपेन्ड्स आरोना माबायदि सेट अफ क्रु मोनगोन सोरबाया कम्फर्टेबल नंगौ नङा बिदिनो सानफ्रोमबो बेलेग क्रुजों जोङो फ्लाइ खालामो नालाय स' डिपेन्ड खालामो आरोना। ओमफ्राय बिदिनखालिथ' आंनि सेट अफ क्रुआ बिराद मोजांमोन।
ओमफ्राय बिदिनखालि जोंना 3 सेक्टरमोन आरोना दिल्ली गुवाहाटी सिलचर गुवाहाटी ओमफ्राय दिल्ली गुवाहाटीयाथ' गोलाव फ्लाइटमोन बाट स्टिल जोङो मोजां क'अर्डिनेसनमोन बयबो सेट अफ क्रुआ मोजांमोन नालाय बेखायनो फिलखौनो जायासै आरोना गोलाव फ्लाइटमोन होननानै बेनि उनाव सिलचर बेकआथ' जास्ट शर्ट सेक्टरमोन फटाफट खालामनानै जोङो गुवाहाटी लेन्ड जाबाय आरोना ओमफ्राय फाइनेलि गुवाहाटी एयारपर्ट सौफैबाय ओमफ्राय नायदो आं सोरखौ लोगो मोनखो फाइनालि बिथाङा गुवाहाटी सफैबाय दिल्लीयाव बिराद थान्दा दस्रा जेकेट जोमना दंमोन बेखौनो जोमना फैबाय गुवाहाटीयाव मानसिफ्रा मिनिसिगोनसो आंखौ स' फाइनेलि गुवाहाटी सौफैबाय I'm so happy खुसिथार मोनदों दिनै सौफैनानै बिराद गोबावनि उनाव बायदि मोनबाय आङो माने बिराद गोबाव जाबायमोन गुवाहाटीनिफ्राय थांनाया बिदि फिल जागासिनो माने गोसो सिंनिफ्राय दासिम मान सान्ति मोनबाय स' सुकुन आंना आसुगुर गां फ्लाइटआव जेने तेने बोखाबाय जे सागासिनो ओमफ्राय आसुगुरा नै एक्सटेनसना माने मोनसे गुगाबायमोन ना बेखायनो बाखिखौबो दिहुनजोब्बाय बिकज मोजां फिल जायाना मोनसे गबाथाय आरो बोरैबा लेथ्रा नुयो नालाय बेखायनो गासैखौबो दिहुनजोब्बाय दायो थांगासिनो जोङो गयारिजों आंजों गयारि आंखौ लांफैबाय हाय नाइस टु मिट यु अगेन दायो जोङो थांगासिनो ओमफ्राय दायो फ्लेभार्स अफ दार्जिलिंनिफ्राय मम' जालांसिगोन आरोना माबोरै जागोन आङो बेनि थाखायनो फैखादों आङो फ्लेभार्स अफ दार्जिलिं जायफोरा गुवाहाटीयाव थायो बा खाथि खालानिफोरा गुवाहाटीनि मम'फोरखौ आं इमान टेस्ट मोना बाट जा फ्लेभार्स अफ दार्जिलिं दङ ना बिनि मम' थुक्पा एभ्रिथिं स' याम बिराद मोजां मोनो आङो ओमफ्राय आरो जोंना इन्डिग'नि क्रुफोरा नट अनलि इन्डिग' एयार इन्डियायानो जा कासायानो जा क्रुफोरा फैनानै बेयावनो जाफैयो आरोना ओमफ्राय जानानै स्टिकि नट्सआव लिरै गालाङो बिराद मोजां बिदि माने फिडबेकफोरखौ होलाङो आरोना स' दा आंथ' जेनेबा थांगासिनो जोङो सानैजों ओमफ्राय आरो बाखि क्रुफोराबो साथामखौ माबायाव दोनदों नभटेलाव दिनै साथामखौ नभटेलाव दोनदों ओमफ्राय सानै जेनेबा आंजों सासे क्रुजों जों सानैखौ जों बेबान्तेयाव दोनदोंमोन आरोना बाट आंथ' हटेलाव थाला नालाय ओमफ्राय आरो बियो हारसिं फैसिगोन आरोना स' मोननै केब फैबावगोन उनाव स' बिसोरो फ्लेभार्स अफ दार्जिलिंनिफ्राय मम' लांफागोन पेक खालामनानै स' दायो जोङो सफैबाय फ्लेभार्स अफ दार्जिलिंआव दायो सफैबाय हटेलाव ओमफ्राय आरो आं शलखौ जोमना लाबाय बिकज बेयावनो जालांसै नालाय आं सानदोंमोन पेक खालामना लांगोन बाट जालांनोसै बेयावनो बयारियाबो बुंबाय नालाय जालांसिगोन होननानै ओमफ्राय नै हटेला मम' नै मम'आ सफैबाय जाबायबो माबायदि उखुन्दै खुलायदों बुङानै गुड ना best orebaidi juicy orebaidi goodhaw arna always love them best ang city center tanggon Mana? Nail paint nago. Recommended nail paint nago. Asko ni mabago diunjubay na extension ko. Thukpa ba sofibay na very cute for something. Bog thukpa. Thukpa na thukpa. Thukpa rin lerneo thukpa. Kipa. K-E-A thukpa. ओमफ्राय ओरैनो थुप्पा बुङो आरो स' गुड ना Thank you. पर्कनि फ्लेभार फैदोंना फैयाखै खायसेया जायाना मा गुफुर जादो होननासो सानगोन खोमा Tasty day ang mazaban. So good. Mencoba थांसै जाखां लोंखां थांनोसै ये मुनुआथ' मिन्थियाखैना जेनेबा आङो फैगासिनो गुवाहाटी होननानै ओमफ्राय आरो दा फन खालामना खोन्थाबायना मुनु लामायाव ओंखारबो थांगासिनो जोङो होननानै
ओमफ्राय आरो गाव बिसास खालामदोंना खालामाखै मिन्थियाखै जायखिजाया लामासिम ओंखारबो होननाय लोगो लोगो एकदम बस्रि खालामनानै माने मबाइल दोनस्लाबनो मोनाखै बिमानो गारनानै गालांदो आरो ना लामासिम नायफैदो ओमफ्राय दा नुनाय नङा दे बे लामायाव ओमफ्राय आरो न'आव थांनानै बे हरफिनगोन बे फन खालामफिनगोन ओमफ्राय आरो नायनो थिनहरफिनगोन आं बेखौ लामासिम होमब्लासो फैयाखै होनना माबागोन ना ओमफ्राय दसे उनाव खावब्ला नुजाहैसै आरोना जोङो औ so guys see you Mini dah menuai ya. Lu banaya bada maza ya bro. Lu banaya bada maza ya. Menuka musaya. Raga जालाय दे मोनने. दायो जोङो सफैबाय आब' लाहानाव ओमफ्राय गयारिजों आंजों साहा लोंगासिनो आरोना ओमफ्राय नै मटु पतलुजों गेलेगासिनो मनु ओमफ्राय बिमाया ओमफ्राय आरो नोंथांमोना गारि लानाय व्लगाव मन्दिर थांनाय व्लगाव मनुखौ बिराद किउट बुंदोंमोन ना बिनि थाखायनो मनुआ नोंथांमोनखौ बयखौबो थैंक यू सो माच बुंहरदों आरो ना Thank you so much. नायलायथिं इ खालामलाय इ हाथेरगे माबोरै अरना जागोन नों बेदरखौ Ikai. माबोरै अरजानो ए साइडथिं इमारजेन्सि का बिखुनजोआ बारा हरफानो हायाखै लाइ मैगं नालाय बैग्रि बुरजाथारनै हारसिं जाहैबाय थानोसै आं बेयाव ओमफ्राय मा दङ गयबो दङ नै गय नायो ना गोरानबो हरखादो माबा दं दुन्दिया दङ खुदुना मा नाम होनोसो नांगौमोनलै लाफाबो दङ जासिगोन बेखौनो जाहैनोसै आंहा स' नेक्स्ट डे आङो रिटार्न फैफिनबाय ओमफ्राय दायो आंखौ गयारिया एयारपर्टसिम ड्रप खालामनो थांगासिनो लेअभारा बारा गोलाव नङामोन जास्ट 16-17 आवार्सनिमोन आरोना बाट एनफमोन रेस्टबो खालामनो मोनबाय मोजाङै टाइम स्पेन्ड खालामबाय ओमफ्राय आरो जोङो फ्लाइटआव आरोबाव टाइम पास खालामनानै बिदिनखालिबो एगेन 3 सेक्टर अपारेट खालामबाय आरोना गुवाहाटी सिलचर गुवाहाटी दिल्ली ओमफ्राय बेक टु बेस फैफिनबाय ओमफ्राय आरो बिखुनजोआ हरनाय लाइ लाफा मैगंखौ आङो न'आव फैनानै मैद्रु रुनानै बेजोंनो जाबाय आरोना दुन्दिया बाथोन देनानै ओमफ्राय आरो जा गोथाव मोनजाबाय खहाबबाय न'नि लाइ लाफा ओमफ्राय आरो बाथोनजों स' बेखिनियावनो आं दिनैनि ब्लगखौ फोजोबथ'नोसै थैंक यू सो माच गाइस आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनबाय स्टे ट्यून फर दि नेक्स्ट ब्लग टिल देन स्टे सेफ स्टे ट्यून एन्ड टेक केयर गाइस बाय